बर' फरायसा आफादनि फारसेनिफ्राय गोदान बोसोर 2020 मायथाइनि साफ्रोमबो बर' फिसानिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बर' हारिनि थाखाय गोब्राब हाबा मावनाय मोनफ्रोमबो माहारि आफाद आरो बर'नि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिमबो गाहाम हामलायनाय बे समाव बावहरबाय। गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव जोंहा गोबां मुंख्लंफोर दङ। बे मोनफ्रोमबो मुंख्लं नखरनिसिम आङो बे समाव गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। थांनाय 2019 मायथाइयाव दुलाराय बर' माहारि नाङैनो जोङो माखासे हाबाफारि मावफुंबाय। गुबैयै माखासे सोमावसारनायनि हाबाफारिनि गेजेरजों बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै जों सरकारखौ नारसिनदोंमोन। नाथाय बे हाबाफारिया मोगथाङाव महर मोनाखिसै। बिनि अनगायैबो सोलोंथाइ बिथिङाव, समाजारि बिथिङाव गोबां जेंनाफोर 2019 मायथाइयाव जालांबाय। दा आङो मिजिंथिदों अबंलावरनि अननायाव 2020 मायथाइयाव बेबायदि थासारिया जोंनि गेजेराव थानाय नङा आरो जों मोनसे गोजोन थासारिनि गेजेरजों बयबो खौसेयै 2020 बोसोरखौ बारहोनो हागोन। आं मिजिंथिदों 2020 मायथाइयाव बर' हारिनि थाखाय माखासे गोदान आरो मोजां खौरांफोर फैगोन। हारिनि सोरगिदिं जौगासारनाया फैगोन आरो 2020 मायथाइयाव बयबो हास्थायदों जे बर'आ खौसे जानांगौ आरो बर'आ खौसे जानो हानाय मोनसे बेबायदिनो मोजां मोनसे खौरां जोंनि गेजेराव फैगोन होननानै आं हास्थायदों। स्टुडेन्ट इउनियननि जानानै आं बेखौनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम आङो जोंनि अननाय खुलुमनाय आरो मोजां मोननायखौ जासिहरनानै जाहाथे बयनिबो जिबनाव गोदान बोसोरा माबा मोनसे जाफुंसारनायनि माबा मोनसे मिजिं लानानै होफैथों आं बेखौनो आसा खालामबाय आरो बेजों लोगोसे जोङो सात्र संगठन हिसाबै बयनिसिमबो खुलुमनायखौ जासिहरबाय।